खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। दिनै फुंबिलि 7 रिंगानिफ्राय आसामनि मोनबा बियाबाव जागायबाय आसाम विधानसभा उफ्रा बिसायख'थि। बेबादिनो बिटिआरनि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव बियाबनि सिङावबो भटार रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर भट होनो फैनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं मित्रजोत दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारिया गावनि बेसेन गोसा भटखौ खासियाबारि गोजौ फरायसालिनि भट मिरुआव सोखांनायनि उनाव ओरैबादि बुङो। आङो गिबियावनो जोंनि 28 नम्बर समस्तिनि रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरग्रोदों बिथांमोननिसिम। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि उफ्रा बिसायख'थिनि भट दाना दिनै स्टार्ट जाबाय आरो आङो गिबियावनो आं जे सेन्टाराव होयो बाव फैनानै गिबिसिन भटखौ आङो बाव होनाय जाबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। रायजो राजाफ्रा जोबोद शान्तिपूर्ण भाबैनो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै फुंनिफ्रायनो भटखौ प्रदान खालामबाय आरो बेनो मोनसे फोरमान जादों जे दिनैनि तारिखआव आं मित्रजोतनि सासे बिजाथि हिसाबै बेनिफ्राय जे आङो गोबां भट लानानै देरहालांगोन बे रोखा जादों। मानो होननानै बुङोबा बाव गुबुन इस्यु गैया। बाव सरकारा जोंना मोननैबो दंखायो। स्टेटआवबो जोङो मित्रजोतनि सरकार दं आरो जोंनि बे बिटिआरआवबो मित्रजोतनि सरकार दं। गतिके रायजोफोरनो जौगानायखौ नांगौ आरो जोंबो होनदों जे बे 28 नम्बर समस्तिया जिहेतु गोग्लैसोनाय मोनसे समस्ति बेनिखायनो जौगानायनि थाखाय जों खामानिखौ मावलांगोन आरो लोगोसे नोंथांमोना खोनाबाय थादों जे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों आसामनि गासै मोन 126 जि समस्तिफोर दङ बेनि गेजेराव गसाइगावआ मोनसे गोग्लैसोनाय समस्ति हिसाबै बिथाङा आइडेन्टिफाइड खालामदों आरो बिथाङा होनदों आं देरहाखांनायनि उनावनो आंजों लोगो जाफानानै बेवहाय जेसेबां जौगानायनि हाबाफारि मावनांगौ बिथाङा बेखौ दायित्व लादों। बेनिखायनो आं स्पेसियेलि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम थेंक्सखौ बावहरदों। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आं थेंक्सखौ जासिहरदों आरो लोगोसेनो आसाम रायजिक बिजेपिनि सभापति भबेश कलिता बिथांनोबो आं थेंक्स बावदों। लोगोसेयैनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गार्जेन मिनिस्टार हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दं अशोक सेंगलजी आरो आसामनि सासे गोख्रों केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सारजों लोगोसे जोंनि बिटिआर काउन्सिलनि EM गासैखौबो लोगोसे जोंनि मित्रजोतनि दैदेनगिरिफोरखौ मानो होननानै बुङोबा बिथांमोना गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरजों फेस टु फेस सावरायदों जे बिनि जेंनाया मा। रायजो राजाफ्राबो फोरमायदों जे जोंनि गसाइगाव बियाबनि जेंनाफ्रा मा जानो हागौ बेखौ फोरमायखांनायनि उनाव जोंनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनहा मोनसे बाथ्राखौ होनदों थारैनो बेवहाय जौगानायनि माने खामानिखौ मावनांगौ। गोबां जायगायाव गोबां ओनसोलफ्राव दिनैसिमबो माने मोब्लिबनि जे गोहो बेबो सौहैयाखै आरो लोगोसेयैनो लामा लान्द'आबो मोजां जाजोबाखै। गतिके स्पेसियेलि बाव नोजोर बोनानै खामानि मावनो नागिरदों। गतिके आं मिजिंथिदों रायजो राजानि जे हास्थायनाय बेखौ आङो निस्सय सरकारनि आरो दैदेनगिरिफोरनि हेफाजाब लानानै निस्सय मावनो हागोन। नैबे 4.5 बोसोराव गोबां हाबाफारिखौ आं लानो हागोन होननानै मिजिंथिदों। दा रायजोफ्रा बेवहाय फोथायनाय मोननानै दिनै आंनि नामाव बिथांमोना भटखौ प्रदान खालामदों आरो खालामगोन आरो आं गोबां माने बे भटानाव आं देरहानो हागोन होननानै आं दिनैनि तारिखआव रोखा बुंनो हायो। आंहा गेदेरथार मोनसे फोथायनाय दं बे जोंनि भट सेन्टारल' नङा जोंनि सारा बे गासै 28 नम्बर समस्तियाव जेसेबां भट सेन्टारफोर दङ बेवहाय रायजो राजाफ्रा जिहेतुके जोबोद खुसि गोजोननायजों शान्तिपूर्ण भाबै भट होदों। थारमाने बे फोरमायनाय जादों सरकार दोलोआव थानानैनो सरकार दोलोनिनो बिजाथिनो एबा आंनो बिथांमोना भट होनो ओंखारदों। दा बेवहाय खुनु जेबो सन्देह आं खालायाखै जे बिथांमोना 100आव 100 फोथायनाय लानानै जोंनि सरकारनोनो एबा आंनोनो भट होनो जिहेतुके ओंखारदों आरो बेवहाय जे आं जे देरहाखासिगोन बे रोखा जाबाय आरो बिथांमोना गुबुननो बिनि थाखाय होनाय नङा। दिनै आसामाव मोनबा समस्तियाव भट जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेराव जे मोनथाम समस्ति हरैहाय आपार आसामाव दङ बे समस्तिया मा जादों जाय बिथांमोनहा कंग्रेसनि MLA खामोन जाय बिथांमोना AIUDFनि MLA खामोन बिथांमोनानो दिनै सरकार दोलोआव फैबायब्ला रावबो फोथाया जे बेवहाय माने बिर'धिया थांनानै बाव हारसिङै स्टेन्ड खालामहैनो हागोन। देरहाखानानै फैदोंबा आरो देरहायै थांनायफ्रा बाव मा खालायनो। दा बेनिखायनो रायजोफोरा बेखौ फोथायनाय दं नोजोर लाखिदों जे सरकारजोंनो थानानै जौगानायनि थाखाय जों खामानि मावनांगौ आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव जे लाइमोनफ्रा जे दिनै खामानि दामानि मोनाखै खामानि होननाय लोगो लोगो बाव साख्रिखौल' बुजाया जिखुनु बिथिङाव खामानि मावनानै थांनानै थानायनि राहा लामा जिहेतुके गैया। बेनि थाखाय दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा खामानि मावनो नागिरदों। दा बेनिखायनो लाइमोनफ्राबो फोथायनाय दं आरो लोगोसे जोंनि आइजोफोरनि जेंना एबा महिलाफोरनि जे जेंना दङ बेबो सुस्रांनायनि बाथ्राखौ होदों।
आरो लोगोसेयैनो जोंनि जे आबादारिफोरनि जेंना आरो गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि सार्थ'आव दिनै सरकारा जिहेतुके आसनिफोर लानानै आवगायदों बेफोर आसनिफ्रा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि आरो जोबोद गोनांथार बेनिखायनो सरकार दोलोजोंनो थानानै बिथांमोना भटखौ होगोन आरो मोजांथारै गोसो गोथारै बिथांमोना खामानिखौ मावबोदों। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि, इनसाइड एनि बर'।